हेलौ लोगोफोर, welcome back to संसार निउ आनादार ब्लग। लोगोफोर, दिनै ब्लगा मा जागोन? नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै थारैनो मिथिखाबाय जानांगौ, नङा होनबा लोगोफोर? लोगोफोर, इन्ट्र'खौ नै आंनि उनथिजाय मैगं दङ आरोना, बान्दा कबि, ओमफ्राय लाइ, ओमफ्राय चाइनिस केबेज गायदों आरो बायदि बायदि, ओमफ्राय दुन्दियाबो दङ। बेयावनो आं इन्ट्र'खौ लाग्रोबाय। ओमफ्राय भिडिअआ मा जागोन बेखौ मिथिथ'ला आङो, दायो नायनोसै लोगोफोर। टुडे भिडिअआ गोबाव खालामालासे थाबैनो भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर। दानि लोगोफोर, नै जोंहा बेदर जानो नागिरदों, जों साब्रै आरो नै मानि मानि मा। फार्स्ट सेमनि एग्जामा दिनै जोब्बाय, जोबथ'बाय आरो ओंखायनो जों दायो अमा बेदर पार्टि जानो नागिरदों। गासैबो दायो लाग्राफ्रा। गासैबो दायो पार्टि जागोन ना, ओंखायनो जों बयबो ना मैगं खादों लोगोफोर, आं गायनाय मैगं जा मोजां मोजां जाखादों नै, गिदिर फिसा गासैबो खाबाय। नै लाइ गुफुर, खेंख्रा खेंख्रि लाइनि नामखौ मा दोनदों? खेंख्रा खेंख्रि लाइ दोनदों आङो, मिनिथावनाखा। खेंख्रा खेंख्रि नै दुन्दियाफोराबो जा मोजां मोजां रज'बोदों। एसे एसेयावनो बायलाबायखायो। आं गायनाय लाइजों ओमफ्राय नैबादिया सिङाव दङ आरोना लोगोफोर, खेंख्रा खेंख्रि लाइआ, ओमफ्राय गोथाव जानोसै। सिङावबो दङ, बेखौ मैद्रु जानोसै। नैबे लाइ, ओमफ्राय नैखौ अमा बेदरजों गोलाव गोलाव होगोन। ओमफ्राय बिथिं आलु हानानै लाखाबाय, जोंसारा हादों। ओमफ्राय नै बिथिजाय यामि यामि अमा बेदर, ओमफ्राय नै बिथिजाय बायदि बायदि देनानै लाखाजोब्बाय लोगोफोर। ओमफ्राय टमेट' दङ, माबा माबि दङ। दा संनाय खावनायखौ लाहार फाहार खालामनोसै, आङो संनो लागावनोसै। नै लोगोफोर, ओरैबादि मस मस मोदोमफ्रुजोब्बाय। ओमफ्राय दुन्दियाखौ ओरैबादि बुरजा होदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेवहाय नायदो नै लाइ, आलु, ओमफ्राय टमेट' होदेरनानै बयल आरोना बियो मैद्रु। ओमफ्राय गोथाव जानोसै लोगोफोर जोङो। ओमफ्राय नै माबा खिंख्रिं खांख्रां माबा माबि, आयै ओरैबायदि लेथ्रा जाजोब्बाय आरोना लोगोफोर नै बिथिंजाय। ओमफ्राय नै एक्टर साथाम दङ, जोंसार, सुमित गयारि, ओमफ्राय अनसु ब्रह्म ना बर'थाय मिथिला, ओमफ्राय बै संसार दैमारि, संसार दैमारि। दिनैनिफ्राय सानथामसो स्टाडि लिभ जाबाय। ओरैबायदि गोथाव संदों लोगोफोर, फुरा संगासिनो। ओमफ्राय मिथिला। नै लोगोफोर, बियो मैद्रु आरोना, माबा मा मोनलाय सुमित, बेखौ खोन्थालाय। लाइजों आलु बिलाहि, अमा बेदरजों लाइ आलु। जि गोथाव जाखादो चाइनिस लाइ। ओमफ्राय टेस्टखौ बोरै जादों खोन्थादो एसे। यामि यामि। माबा खोन्थादो अनसुला, टेस्टआ बोरै जादों? सुमित, ए दिनैसो फार्स्ट टाइम मोनजादों आरोना। एकदम। आं संनायखौ बिराद जानो लुगैबाय थायोमोन, ओमफ्राय दिनै नुमारबाय आरोना, मोनजामारबाय। बिराद गोथाव नै। ओमफ्राय लुक्सखौ एहाव एसे बोरैबा नुदों नै, खिन्थु रियेलाव एसेबां इदि नङा आरोना। ओमफ्राय जानोसै लोगोफोर, जोङो जाबाय थानायखौ खोन्थाबाय थाला आरोना, बयबो जानायाव फारा फारि लागावगासिनो नै। ओमफ्राय आंनि मोखांखौ एसे दिन्थिबाय थाला लोगोफोर, जाग्रोनोसै। जि गोथाव जाखाबाय नै लोगोफोर। जि गोथाव जाखाबाय, जा गोथाव जागासिनो नै लोगोफोर। आं गायनाय लाइ, चाइनिस लाइ, गोलाव गोलाव बस'वाखै लोगोफोर, बेबादिनो जादों आरोना। बिदिबो सासेयाव जागासिनो, बिथाङा गोथाव मोना सिगाङावनो जाग्रोबायनो, फुरा बिसिनाव जिरायना जागासिनो। आंनि संनायखौ गोथाव मोननानै जाग्रोबायनो बिथाङा। नै फुरा डेलि कास्टमार। मैयायो जोङो एगजाम जोबनानै पार्टि जाखांनानै बिसोरो सानै बेयाव उन्दुबाय। ओमफ्रायो नै बेयाव आं उन्दुदों आरो आं हारसिं बेयाव ब्लेंकेट गांसेजों। ओमफ्राय बिसोरो गांनै लाबाय नै सिङाव मोनसे। ओमफ्राय नै हर थाग्राफोरा बेयाव सानै उन्दुदों बिसोरो। ओमफ्राय आं हारसिं बेयाव उन्दुबाय। ओमफ्राय नै हाइजें गुरमुलिस जाब्रां होनानै माबा बिदै फुदुंदों आरो। ओमफ्राय दायो एसे पापर एवना जानोसै लोगोफोर जोङो। जा लेथ्राखा आइ जलदिखौ थननोबाथ' आं मिथिखाया। बेफोर नै गरमुलिस जाब्रां ओमफ्राय हाइजें ओमफ्राय सिनि गरनैसो होनानै माबा उइथाउट साहा बिलाइ आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिजा पापर एवना लाबाय जागासिनो लोगोफोर जागासिनो। लोगोफोर बै उनथिंखौ मुगैनाङा दे। नै माबा थनाखै आङो गांसे बैथि थनना दोनग्रोबाय। ओमफ्राय साहा लोंग्रोनोसै होननानै न'आव थांसै लोगोफोर। आङो एगजाम जोब्बाय नालाय ओमफ्राय।